खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। गिबि निउज आपडेट दङ। मुम्बाइ सिटी एफसी ISL नि फाइनालाव देरहानो हादों। ISL आव मुम्बाइ सिटी एफसी देरहासार जानो हाबाय। मैया सनिबार खालि मुम्बाइ फातर्डा स्टेडियामाव खुंनाय जोबथा गेलेनायाव मुम्बाइ सिटी एफसी ATK मोहन बागानखौ 2-1 गलाव फेजेनना 2020-21 बोसोरनि इन्डियान सुपार लीगनि ट्रफिखौ आजावनो हायो। मोन्नैबो हानजानि गेजेराव गोख्रों गेलेनायनि गेजेरावनो 18 मिनिटाव ATK मोहन बागाननि जानानै डेभिड विलियम्सआ गलसे सोनो। ओरैहाय ATK मोहन बागाननि डिफेन्डारनि गोरोन्थिनि थाखाय 25 मिनिटाव गावनो गलसे सुनानै लानाय जायो। गिबि हाफआव मोन्नैबो हानजाया ड्र जायोब्लाबो नैथि हाफआव नारा-नाथार जुजिलायनायनि गेजेरावनो मुम्बाइ सिटी एफसीनि जानानै 90 मिनिटाव बिसिंआ गलसे जोसननानै देरहासारनायनि लामाखौ बेखेवना होयो। नैथियाव दङ। ADGP LR बिष्णोया बुंदों एमबाथाजों सा 30 NDP केडारफोरा हाग्रायाव थांफिनदों। क'क्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरिनि मावखुलियाव दिनै फुंबिलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव आसामनि ADGP एबा BTRनि IGP बिबान रुजुननाय LR बिष्णोया बुङो दि एमबाथाजों लोगोसे सा 30 NDPनि केडारफोरा हाग्रायाव थांफिनदों आरो बिसोरनि सायाव गोख्रोङै संदाननाय जागोन होनना रोखा बुंथियो। बे हाबाफारियावनो बिष्णोया बुंबावो दि बिधानसभा बिसायख'थिनि बुब्लियाव BTR ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो हिंसा गैयै उदाङै खुंफुंनो थाखाय पुलिस बिफाना खामानि मावगोन होनना मख'नो गोनांदि BTR गोरोबथानि उनाव दिनै नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड मुंनि बर'नि मोनसे गोदान हाथियार दैग्रा आफादखौ NLF-बिआ मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों फोसावदों। थामथियाव दङ। क'क्राझाराव फिन हाथियार बोखांदों। बिधानसभा बिसायख'थिनि आगोल सोलोंनि बिथाजों संदाननानै क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि मुकुन्द राभा, DSP पुनमजित नाथ आरो बिसमुरि पुलिस आउटपस्टनि ICA जथायै संदाननायाव मैया सनिबार खालि क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बिसमुरि पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय दिगालिपारा ओनसोलनिफ्राय हायाव फबनानै दोननाय गंनै AK-56 राइफल, गंनै मेगजिन, गर 20 गुलि आरो गंसे रिभल्भार बोखांनो हायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। ब्रैथियाव दङ। गोदान हाथियार हमग्रा आफादनि सायाव पुलिसनि खेंफारथि। थांनाय बोसोरनि 27 जानुवारि खालार खालि भारत सरकार, रायजो सरकार आरो आखायाव हाथियार लानानै दावहा नांग्रा NDPनि मोनब्रै हानजा एबसु आरो लोगोसे UBPOनि गेजेराव बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा BTR गोरोबथानि उनाव फिन बर'फोरनि गेजेराव आखायाव हाथियार लानानै दावहा नांग्रा गोदान आफाद जोनोम जाफिननायखौ पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरनो रादाय होदों। क'क्राझार जिल्लानि SP राकेश रशना बर'फोरनि फिन हाथियारजों सोमावसारफिननो गोदानै दिनै फोसावजानाय आफाद NLF-नि सायाव गोख्रों नायबिजिरनो बिथोन होनाय जादों होनना फोरमायदों। SP राकेश रशना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि पुलिस खुंथाया जेब्लाबो आयेन बेरेखायै जुजिनो नाजानाय बिग्रायारिफोरनि हेंथायै दावहा नांनो साग्रिदाव दं होननानै बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।